हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ बिएम सेटअप चेनेलाव फिन खेबसेबाव दिनैनि गोदान भिडिअ गोसो गोथारै बरायनाय थाबाय। दुखुनि बाथ्रा जों जेसेबांखिनि कालेक्शन खालामदों बे कालेक्शनखौ आब'नो हैसिगोन एबा रितिशा नार्जारी बे 2 दाननिल' गथ' जाय खैफोदाव गोग्लैदोंमोन बेथ' लोमजादोंमोन आरो हामखांबायबो नाथाय फैसा गैयिनि थाखायसो बिथांखौ रिलिज होनो हायाखै नालाय स' बिनि थाखायनो फैसाखौ न'निफ्राय फारसे बुथुम एसे नाजा होनखादोंमोन आङो। दा बिसिनि आखायाव फैसायानो गैया 9000 दाख्लैहायबो मैयाहायबो नागिरहैदोंमोन 5000ल' मोन्दों। नोंथांमोना भिडिअआवनो बुंखानायखौ खोनाखाबाय। ओमफ्राय आंबो मैया सानसे जेसेबांखिनि डनेसन आरो दिनैबो माखासे मिलायनानै आं 32000खौ हादों आरो बिनि गेजेराव आं नोंथांमोननियाव स्क्रिनाव देखायनायगोन। आंबो थांलाय फैलायखौ गावनिफ्रायसो गारखादों आरो फारसेथिंजाय आं बेफोरखौ डनेसन होननानै सानना लाबाय आरोना। दा गावसोर बुंनाय मथेब्ला गथ'खौ खांनोसो हरनो मानो होनबा फैसा गैला नालाय सोरबा बर'ननानै जुदि लांनो हायोबा लांथोंसै होननानै बेबायदि बाथ्रा बुंदों। आं बुंबाय नाङा, ओमफ्राय नायैनि आं थांग्रोनि रायलायहैग्रोनि माबायदि सिटुएसन जायो, मानो होनबा बेखिनि फैसाजोंथ' जाखानाय नंखाया नालाय। आं थांग्रोनोसै रायजो राजाफोर, ओमफ्राय इसोर दं आं बे बङाइगावसिम गारि सालायनायावहाय जाहाथे आं जे लुबैदों बे साननाया जाफुंथों, गथ'आ बिमानि आखायाव थाफिनथों आरो बेबायदि दैथायहरलायनाया दाजाथों। स' रायजो राजाफोर जोबजासिम नायबानो जाबाय दिनैनि सिटुएसना माबायदि। स' गाइस फाइनेलि जों बङाइगाव सफैबाय लवार आसाम हस्पिटालसिम आरो बिनि गेजेराव जों जि नाजादोंमोन बेखिनि नोंथांमोननि सायाव फोरमायखाबायानो। दासिम 32800 आरो लानजाय दङ। ओमफ्राय बिनि गेजेराव गासै टटेल जोंनो 23200 नांबावगौमोन आरोना रायजो राजाफोर। दा गथ'खौ खांनोसो हरनो नागिरबाय, आंखौ कल खालामना खोन्थाहरबाय, सार जों जेसेबांखिनि नाजादोंमोन बेखौबो हायासै आरो नोंथाङा जि नाजादों बेबो हायासै, ओमफ्राय बिनि गेजेराव जि हादों बेबो थोआसै, ओमफ्राय बिनि गेजेराव दा 23200 नांबावगौमोन आरोना रायजो राजाफोर। दा मैयाहायनो बुंखादोंमोन जामानाव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनि चिफ माने गाहाय माने OSD बेनो जाबाय डक्टर सांग्रां ब्रह्म सार। बिथाङा मैया बुंहरदोंमोन जिखिनि डनेसन जायो बिनि उनावहाय जेसेबांखिनि नांबावगौ बे बाथ्राखौ आंनो खोन्थाहरबानो जाबाय बिथाङा बुंदोंमोन। ओमफ्राय आं बेखिनिखौ आङो जेसेबांखिनि हायो आंबो नाजागोन, ओमफ्राय बेखौ खोन्थाहरनायनाय। स' मैयाहायनो जि हरनांगौ मानसिफ्रा गोबां हरदों मैयानो दै, गोबां हरदों। ओमफ्राय बिनि उनावहाय जि रां थाबावबाय बे राङावहाय सारा माने गोबां हरदों बिथाङा। ओमफ्राय जोङो बिनि गेजेराव माने बेसेबां नांबावगौमोन 8000खौनो होनना बुंजायो नङा होमबा प्रबिन? 8000 नांबावगौमोन। ओमफ्राय 8000नि गेजेराव सासे बिनानावाबो माने कल खालामनानै सोंहरबाय, मानो होनोब्ला बिसोरथ' हाला नालाय हरथारनोसै। ओमफ्राय बिनिखायनो ओमफ्राय दा बिथाङाबो कल खालामना सोंबाय, आदा गथ'खौ हरबाय नामा होनबाय। ओमफ्राय बुंहरबाय, ओमफ्राय आं बुंहरबाय हरथ'वाखै होनबाय। ओमफ्राय आं बुंबाय बिसोरखौबो नागिरनो बे माने 8000खौ बा 9000खौ सुफुंथारनो थाखाय नागिरबावदो, जेसेबां हायो नाजा। ओमफ्राय आरो बिनि गेजेरावहाय बे बुंबाय, आदा आङो जेसेबां हायो आं बेखौ हरगोन, माने अन्नानै प्लिज गथ'खौ खांनो थाखाय हरनो नाङा। गाइस जोङो फैसाखौ जेसेबां मोनदों बेखौ बर'नोसै। ओमफ्राय एसे थाबावगोन बायदि मोनदां, होमब्लाबो बर'ना लाग्रोजोबनोसै जेसेबांखिनि। हा स' गाइस बैयाव फैसा गैयामोन, ओमफ्राय HDFC बेंक बेवहाय ATMआव बर'नो नागिरदों दायो। माखासे फैसाया लिमिट दंना आंनाव उइथड्र खालामनो, बेखौनो स्टेट बेंकआव माबा खालामनो नागिरदों आं। र' जाबायना 1 2 3 4 5 7 8 स' बैयावथ' फैसाया गैया, बैयाव थांनि र'।
फाइनेलि जों विथड्र खालामबाय थेंक यू नोंथांमोना जायफोर डनेसन हरदों बेवहाय गोबां रायजो राजाफोरनि साननाय जे गोसो गोरबोजों अननाय बेनि रां दं बियो स' गाइस मोनाबायबो दायो 8टा पास जाबाय ओमफ्राय जों जेसेबांखिनि दं जोंनाव बेखौ विथड्र खालामबाय दायो हस्टेलसिम सहैनानै बेसेबांखिनि दं आखायाव बिथांमोनाव खबर लाहरनोसै स' लेट्स गो बायानो जायगाखौ बेयाव नैयाव जानो गोथावथाव दखान दङ दखान ओमफ्राय जों थांगोना बै बे लवार आसाम दायो गारिखौ दोनबाय ओमफ्राय बिनि गेजेराव बै बेलाय लवार आसामा बे लवार आसामावनो थांगोन जों दायो जों सफैबाय बेयावनो दायो थांगोन जोङो लवार आसामावहाय आरो बिनि गेजेराव जों बै गथ'खौ बासायनो थाखाय बा बेसेबांखिनि रां जमा जादों बेखौ खालामनानै जों गथ'खौ दिनै रिलिज खालामनो सेस्था खालामनि थौ बिदिब्ला स' बे गासिबो डनेसन रांनि जायफोर डनेसन अनसुंथाइ हरदों बिथांमोनखौ गोसो गोरबोजों गोजोननाय थाबाय ओमफ्राय नैबेयाव बिसोर बिफाया जे खस्थ' खालामनानै फिलिनि ना आदसा साफागुरि इ रिक्सा जोहोलाव दैमारि हरदों दैमालु जोहोलाव दैमालु 5100 ओमफ्राय आदसा सोर बेयो मंगलु कनभेनरा नालाय गावसिनि बे माबाया आदाया इ रिक्सा सालायो नालाय ओमफ्राय इ रिक्सा मालायनि इ रिक्साखौ सालायनानै बारा माबायो नालाय स' बिनि एस'सियेसननिफ्राय बेसेबांसिम हरदों आरो नांगौ होननायखाय आरोना खिन्थु ग्रुपनि एसेबां थोआखै बादि मोनबाय आङो दायो मानो होनबा आङो माने जि माबादोंमोन होमबाबो जोङो माने आं सानखादों आरोना 2000सो नांखागोन बायदि मोनखादों आरोना आं बेवहाय मानो होनोब्ला आं हिसाब दंना बेसेबांसो जादों जायाखै नङा होमबा 2000सो नांखागोन बायदि मोनदां मिथिबाय ना 1 2 3 4 5 10 बे 100नि जाहैबाय बे 10 थाखाखौ दोनथ'नि रां स' फाइनेलि जोंनाव 65K राङा जाबाय जायनि जाहोनाव दायो जों बिलखौ खालामनो थियारि दा फाइल लाबाय ओमफ्राय बिनि गेजेराव गाहायाव थांनांगौ ओमफ्राय नैबे सासे नार्सखौ लानानै जों गाहायाव थांनो नागिरबाय आरो स' जों फैसाखौ होसिगोन दायो गोसो गोरबोजों गोजोननाय थाबाय स' जों दायो काउन्टाराव फैबाय आरो रांखौ डिप'जिट खालामसिगोन गासै टटेलै जों 65,000 बानायनो हामारबाय ओमफ्राय गोबां गोजोननाय मोनबाय जों गथ'खौ बर'नो हाबाय जों डनेसननि दारै थेंक इउ स' आंनि गोसोआ जोबोद गोजोनबाय रायजो राजाफोर जाय खामानिखौ थांखिखौ लादोंमोन बे थांखिया जाफुंबाय नोंथांमोननि अननायजों आरो गोबां सुबुंफ्रा खांनो नागिरनायलाय खांनो हरनो नागिरनायलाय खांनोबो नागिरदोंमोन कल खालामहरदोंमोन नाथाय जोङो गमामायैनो इसोरनि अननायाव जोङो बिमानि आखायावनो होफिननो हाबाय जों दायो बे मेडिकेल स्ट'राव थांनो नागिरदों मेडिसिन नांबावगौ आरो बे मेडिसिनखौ नैबे सिस्टारा जोङो जों खामानि मावदों बेखौ नुनानै माने गावनि रांनिफ्राय बेखौ हरबाय आरोना गोजोननाय थाबाय बिथांनिसिम Hi guys, this is Prakash Narzary. I'm बुंगोन Unity's most powerful weapon. So finally जोंना जोब्बाय खामानिया आरो बे सिस्टारानो जोंनो बे मेडिसिनखौ फैसा लायालासिनो गावनि माबा रां होनानै हरबाय आरो लोगोसे बेयाव मेडिसिन लानायखौ फोरोंदों थेंक इउ कपारटिभ लानानै जों जाबाय स' फाइनेलि जोङो ओंखारबाय आरो गथ'खौ बर'नो हाबाय मेडिसिन लाबाय थफ्ला थफ्लि लाबाय ओंखारबाय खिन्थु माल माथा लानाया एसे माबा जासिगोन खालामना लाजोबदे आं हले गोजांबाय जेकेट गैया जेकेट लाबोनबावदां स' दायो थांसै बिथांमोनखौ रुमसिम दोनना फैनोसै दोननानै माने क'क्राझार थांसै आरोना स' थेंक इउ स' माच भिडिअखौ नायनायनि थाखाय जोबजासिम दोनजासिम नायबानो जाबाय अके आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासिबो रायजो राजाफोरखौ गोजोननाय थाबाय दिनै गथ'आ हस्टेलनिफ्राय ओंखारनो हाबाय बिकज अफ नोंथांमोननि अननाय डनेसननि थाखायनो थेंक इउ स' माच जों बिथांमोनखौ न'सिम दोननानै फैनोसै आरो मा
बे नानिया गथ'खौ हामदोंना नों जोंजों थौफादो फैदो फै गथ'खौ माने गोजांगोन ना ओंखायनो सिङाव माने सोबाय माने जाहाथे बिथांमोना थांफानो हायो माने बै गथ'आ उन्दैया जायनानि मुङा प्रिया बे रिटिशानि बिब' गेदेर आरो बेखौ बामदों आरो जोङो दायो न'सिम दोनलांगासिनो दं आरो ओइनि सिगाङाव दं बिसोरो नायदो हनै रायजो राजाफोर जों न'सिम सफैबाय रिटिशा आगैखौ जाय प्रब्लेमाव दंमोन बेखौ जों न'सिम दोनफैनो हाबाय मिन्स रुम भारा थानाय जायगासिम बिब'आ बेखौ बामदों गोजोननाय मोनबाय गासिबो डनेसन हरनायनि थाखाय गोसो गोरबोजों जों फाइनेलि बेखौ 30 आवार्सनि गेजेराव जों बे प्रब्लेमखौ सल्भ खालामनो हाबाय थेंक इउ स' माच रायजो राजाफोर जों बेवहाय जिरायबाय ओमफ्राय बिनि गेजेराव दसे रेस्ट लानानै जोंबो खौसेथि जायोब्ला जों मा खामानि मावनो हायो नुबायना रायजोफोर फाइनेलि जोङो जाय आगै एबा 2 बोसोर माने 2 दाननि बा 2 मान्थसनि गथ' जाय बे बेमाराव गोग्लैदोंमोन बेखौ फाहामथाय होखांनायनि उनावहाय जि बिल थानाय हस्पिटालावहाय बेखौ होनो हायैनि थाखाय बिथांमोनहा माखासे माने खैफोदाव गोग्लैनाय जादोंमोन आरो बेयाव लेंहरदोंमोन दा बिथांमोनहा माखासे बाथ्रा बुंनो नागिरदों नैबे आब' जाहैबाय आब' खुलुमबाय आङो दिनै बिपदआव गोलैनायनि थाखाय जा आइ आफाया आंनो थाइसे थाइनैखौनो हरनानै सोरबा 5,000 सोरबा 10,000 बिदि हरनानै आंखौ सापर्ट हरदों आं बिनि थाखाय बिराद गोजोननाय थाबाय दा आङो आरायग' मोनबाय आं दा नै रुमसिम सफैनो हाबाय नोंथांमोननि अननायजों नोंथांमोननि हेफाजाब होनायजों आं दा नै रुमाव सफैबाय रायजो राजा नोंथांमोना हेफाजाब हरबाय एफा एनै सोरबा 2,000 सोरबा 1,000 खस्थ'खौ नुनानै गोजोननाय मोनबाय दा दिनैहाय फैनानै जोबनाय लाइनसिमाव जोबोद गोजोननाय माने मोनसे गोजोनथाव माने सफैबाय जोंहा नैबे प्रकाश भाई बिथाङा जोंखौ बिराद मदद होबाय जों लाजिनाय मोनो माने जोङो मानो प्रकाश बायदि खामानिखौ मावनो हाया जों मानसिफ्रा मावनो हाबाबो जों मानो मावनो गोसो जाया बेखौनो आं रायजो राजा बिथांमोननिसिम खावलायनो लुगैयो आरो जाय बिथांमोनहा बे 2 मासनि गथ'खौ दिनै थाइसे जा थाइनै जा डनेसन हरनानै जोंखौ माने लाबोहोनो हाबाय बिनि थाखाय आं रायजो राजा बिथांमोनखौ जोबोद साबायखर बावबाय आरोहाय जोंहा नैबे प्रकाश बिथांखौबो बिराद गोसो गोरबोजों अननाय आरो साबायखर बावनायजों लोगोसे जाहाथे रायजो राजा बिथांमोनहाबो प्रकाश भाई बायदि मोजाङै मोजां बिदिनो बयबो हेफाजाब होलायनो नाजायोबा जोङो खौसेयैनो ज' मोजाङै मिलायनानै थानो हागोन रावबो जाहाथे माबा जाया मा होनो रावबो अननाय जाया खैफोदनिफ्राय बासायलायनो हायो बयबो ज' थालायनो हायो बेबायदिनो अनलायनानै थाथों होननानै जोङो प्रकाश बिथां बायदि जोङो बयबो मावनो हाथों दा बेखौनो बुंनानै आङो रायजो राजाफोरखौबो साबायखर बावनायजों लोगोसे हामबाय जासिनाय जाबाय गोजोन्थोंसै स' थेंक इउ स' माच जायफोर डनेसन होदों आंथ' गोबाङानो बुंबायानो आरो जे बिथांमोनहा खैफोदनिफ्राय दिनै उदां जानो हाबाय बेफोर गासिबो जोंनि पाब्लिक रायजो राजाफोरनि अननाय जायफोर अनसुंथाइ हरदों थाइसेयानो जा थाइनैयानो जा 10,000 15,000 जायफोर हरदों सोर 11,000 सोरबा हरदों स' बिथांमोननि जिखिनि सापर्ट खालामनाय बिथांमोनखौ गोसो गोरबोजों गोजोननाय खुलुमनाय जासिहरबाय गोजोन्थों थेंक इउ खुलुमबाय दा आं बुंनो सानदों माने जों लोगोसेनो थाखायो जों एखे रुमावनो थायो नालाय जों एखे जों थम गारिखौनो सालायो फिफिलि जोंनियाव फिफिलि होनो नालाय टट' जों बेखौनो सालायनानै जायो जों मालायनि न'आव थानाय भारा रुम जों दा उफाय गैया मा खालामनो बेफोरबायदि अबस्थायाव गोलैबाय जों बेफोरखौ जागोन होननानै सिगां सानोमोनबा जों बुजिखानायमोनबा जों बेफोर फैसाखौ जों जमा खालामनानै जों जेनेबा बेफोरबायदिनो जोंखौ सानस्लाबनो हायासै अकस्मात जाबाय बे माबा घटनाया खायनाया
खुलुमबाय आं बे न'खरनि भाराथि थाग्रानि न'नि बिगोमा गारजेन बिदा देरसिन जों बिदा फंबाय साब्रै दा बेफोरबायदि दुखुखौ नुनानै बहुद दुखु मोनदों जोंबो जोंहाबो बेनो बेसेबांद्राय उफाय गैया थेवबो हानायखिनिखौ नाजानानै एसे एनै मदद खालामबाय आरो बेबायदि माखासे जोंनावनो थानाय भाराथि थानाय सासे बिग्राय बिथाङा बेफोरबायदि सुबिदाखौ नागिरनानै होबाय दा जोंहा नैबे प्रकाश सार बेफोरबायदि मानसिखौ जों मोजाङै मिथियामोन जेन'बा बेफोरखौ मोनथिनानै बियो खबर होनायलाय दा बिनिफ्राय दुखुनिफ्राय रैखा मोनबाय बिथांनिसिम बहुद साबायखर थाबाय आं मा बुंबावनो आंथ' खुलुमबाय माने बे प्रकाश सारनादि बेसेबां गोसो होनानै मोजां खामानि मावदों आं बहाय एसे गोजोननाय थादों आरो आङो बैयावनो थायो आं जेबो अनसुंथाइ हरनो हायाखै आरो आंनावबो गैखाया आङो मानसिफोर हेफाजाब होनायावनो आङो धन्यबाद खालामबाय आरो आंनि बुंनायखौ बेयावनो आं फोजोबथ'बाय जायखिया बेबायदि अनलायबा स' फाइनेलि आं बे भिडिअखौ फोजोबनो सानबाय थेंक इउ जोङो जिखियानो जाया मानो नङा होमबा सोरबा जि एसे एनै हरदों सबबो इकुवेलानो होनजायो नङा होमबा सोरबा बारा हरदोंब्लाबो जों सोरबा खम हरदों बारा हरदों जों बेबायदि दुसिनो नाङा हामा आरो लोगोसे जाय हरदों जेसेबां हादों गावनि हानायखिनिजों हरदों आरो बेनि बिराद जथेस्थ' बेनि बिराद गिदिर आरो लोगोसे अबंलावरिनि इस्सा बे गासिबो जाथाय जानाया अबंलावरिनि इस्सा अबंलावरियानो बेफोरखौ सब माने लिरनानै होखानाय गोजा अबंलावरिनि थाखायनो दिनै गथ'आ न'आवहाय जिउयै फैफिनदों आरो लोगोसे मोजां हालोदै रायजो राजानि मददखौ मोनदों जुदि अबंलावरिनि इस्सा गैयामोनबा रायजो राजानि गोसोखौबो सोलायनानै माबा मोनसे फैसा गैया मा गैया खालामनानै होलायगौमोनदां नङा होमबा अब्ला रावबो मदद हरनो हानाय नङामोनदां स' बेबायदि आरोना रायजो राजाफोर स' बयबो अबंलावरिजों दैदेनजानाय स' बिनिखायनो आङो अबंलावरिखौ सिगांग्रो गोसो गोरबोजों गोजोननाय जासिबाय जे आंखौबो बेबायदि मोनसे मोजां खामानि मावनायावहाय आंखौबो मोनसे खामानि होनानै आंखौ नांथाब होनो हादों आरो बेस्थ' खालामनो हादों बिनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो रायजो राजाफ्रा आंनि जि खामानि मावदों बे खामानि मावनायावहाय बिथांमोना सापर्ट खालामदों बिनि थाखायनो गोजोननाय थाबाय बिनिखायनो आं फंसे आं बुंगोन जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि थेंक इउ थेंक इउ आब'आबो दोननानै ओइ बिमा गोजोननाय लाबोदो थांसै गोजोननाय लानो दं नै गाबलायलायदो जोंहा दे गाबलायलायदो स' फाइनेलि जों जोब्बाय दिनै ओमफ्राय मददबो खालामखांबाय गोसोआबो गोजोनबाय आरो जोबस्राबाय दायो बिथांमोनहा जि अनसुंथाइ मोनबाय बे अनसुंथाइजों गथ'खौ बासायनो हाबाय मा ओरैनो मोजां जाखाबायमोन खालि बिलल' फासिनानै दंमोन ओमफ्राय दा नोंथांमोननि अननायजों आरो स्पेसियेलि आङो मनन्जय आदा थेंक इउ आरो सांग्रां आदा थेंक इउ रजे नार्जारि आब' थेंक इउ ओमफ्राय जा जेरै कुइन मोसाहारि आब' थेंक इउ आरो गोबां सुबुंफोर जायफोर दोनसरदों बिथांमोननि नामखौ आं बुंनो हायासै आं बिथांमोनखौ गोसो गोरबोजों गोजोननाय थाहरबाय आरो नोंथांमोननि बे डनेसनजोंनो दिनै बे गथ' फिसाया न'सिम सफैबाय आरो बिनिफ्राय देरसिन आं मा बुंबावगोन गासिबो बिथिङाव नोंथांमोना बुजिखाबाय आं बुंबोलायनो गोनांथि गैया बे सिनारि बा जिखिनि भिडिअ नुदों बेखौ नोंथांमोना बुजिना लादो आरो थेंक इउ खुलुमबाय